बिसोर जवाननो जे बुथारनाय जे मांनि जवाननो जे सिंथि प्रसाद समनि जे कोनो बुथारनायनो जों जास्टिस नायनो दिनै गोबांना सालनिया आगरतलाबो मौन मिছিল एबा कैंडल लाइट रैली खाय दङ जों दिनै फासि अर्डार हेंकिल डेथ सास्ति मायासाक जों सभा खायथानाय YTF निङै जों कटु सारा तिजन सभा खाय दङ वाटिनो वाटि हियाव नियाबो नरनु माखाना जे जों रैली खेमानि कैंडल लाइट रैली हिंदी मास गैदारिं मास रैली हिंदी तिनिबो जों खाय दङ आगरतलाबो बते विभिन्न सारा तिजन एरियाबो तिनिबो जों खाय दङ ताई बुसकानि सालाबो सास्ति मायासाक जे कल्प्रिट सास्ति मायासाक ताई जे victim जे बुथारजानायनि बिन फेमिलि अफ जस्टिस मायासाक जों बंबगै YTF निङै जों सभा खायथानाय आरो ब्रे नुखुङो हयतेखा ब्रा नुखुङो बम हायचुबा चोर सान आमायदे सानमोनो दं बे नुखुङो बलते हापां माने कोनो चाकरि ररे ने आम हेरक ननि खे सानमोनो दं ब्रना जुदि चाकरि नंखाय जों एडिसि सरकार बंनो रुनाय जों CM सर जों गुवार साजाक ताई अमनि लगी बंनि फेमिलि किसे मिसे चलनो बगै साहाय्य जों एडिसि निङै टिटि एडिसि निङै बंनि फेमिलि no 2 lakh ke per family reka ome bor kunu chujai ang saimono kabo buskani sala bong family members jesa suba sunang sak sing bubagrani senkra kungi bubagrani warrior ngi ti promoter ngi YTF ngi TWF ngi sing bong family members la subai thane buskani sala borak justice ne sak tai family cholne bagu subai thane justice me ekapso dara soba khajin no जों जे सरस्वती कोनो सानामु संनाय नारि आगरतला शहराव अनेक दिन कास्टुम जबाइया कुनु रेलिंया प्रसाद फानिङै जों दिनै अनेक दिन याखौल जों रेलि तांगि खायना नांखा अम बुजिथुं बर' ताई जों कयदिन मिसिं जुदि फासि अर्डार मायाखै YTF चुपचाप थांलाक तेमा सभा कतरो जों नखरनाय हामबाय